हेलौ लोगोफोर बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव बरायबाय एलपि स्कुल इउपि स्कुलनि एप्लाइ प्रसेसखौ बोरै खालामनांगौ आसाम टेट थ' नोंथांमोना नायदो बेनिफ्राय नोंथांमोना निउस आपडेटआव थांनानै नुनो मोनदों डाउनलड एडभार्टाइजमेन्ट दा बेयाव डाउनलड खालामनो हागोन नाथाय दासिमबो आपल'ड जाथ'वाखै डाउनलड खालामनो हाथ'वा अफिसियेल नटिसखौ दा बेनिफ्राय अब्लाबो नोंथांमोना सर्ट नटिफिकेसन नायग्रोदो सोर एप्लाइ खालामनो हायो थ' नोंथांमोना आं दायो दिन्थिनोसै आसा खालामो नोंथांमोना मोजां मोनोबा लाइक खालामगोन आरो गोदानै फैदोंबा चेनेलाव नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन बेबायदि टेटनि नोंथांमोना आपडेट मोनबाय थानो दा बे जाबाय मोनसे अफिसियेल सर्ट नटिफिकेसन आरो नोंथांमोना बेयाव नायनो हागोन दा जन 1 थायो आरो कड थायो नोंथांमोना बेखौ मोजां गोसोआव लाबानो जाबाय दा जोंनि बिटिआर होनाय लोगो लोगो 02 जायो लोगोफोर जना बेनिफ्राय कडआ जाबाय Z02 नोंथांमोना बिदि होनांगोन दा बेनिफ्राय दानिया थांसै क्राइटेरिया आसामनि जाथारनांगोन बेनिफ्राय डिप्ल'मा थानाय जानांगोन दै लोगोफोर बेयाव नुनो मोनदों दा नोंथांमोना पिडिएफ फाइलखौ डाउनलड खालामनानै दा नोंथांमोना एचएसआव 50% बिनाय दङ जायखिजाया डिप्ल'मा थानाय जाथारनांगोन 2 इयार्स जायखिजाया डिप्ल'मा वादिबार आरो जायखिजाया बेनिफ्राय दानिया जोंनि एसटिफ्रा जेरावबो 45% जाखायो नोंथांमोना मिथिखागौ एचएसआव बेनिफ्राय दानिया जायफ्रा ग्रेजुवेट नोंथांमोनाबो डिप्ल'मा दङबा एप्लाइ खालामनो हागोन बथ साइड एलपि स्कुल एमइ स्कुल नोंथांमोना एप्लाइ खालामनो हायो आरो जायफोरा एचएसल' पास जादों नोंथांमोना अनलि एलपि स्कुलावल' एप्लाइखौ खालामनो हायो थ' बे क्लियार जाबाय दानिया बैसो लोगोफोर बैसोआथ' 18 इयार्सनिफ्रायनो हाखायो जोंनिया मेक्सिमाम 43 इयार्ससिम बेनिफ्राय दानिया नेक्स्टआव थांनोसै नोंथांमोना सिलेबास थ' बेखौ नोंथांमोना पिडिएफ फाइलखौ नायजोबदो डाउनलड खालामनानै दा नोंथांमोना नैबे सेम पिडिएफ फाइलखौ मोनगोन दा नोंथांमोना डाउनलड खालामना लादो बेनिफ्राय फिसा 300 पे खालामनांगोन जोंनि एसटिफ्रा आरो एप्लाइनि लास्ट डेटआ 25 सेप्टेम्बर आरो एडमिट मोनगोन 10 अक्ट'बराव आरो लोगोसे एग्जामा जागोन 24 अक्ट'बराव थ' बेखौ आं क्लियार खालामबाय लोगोफोर नोंथांमोना बेखौ डाउनलड खालामना लादो दा बिदिब्ला जों थांसै फैदो एप्लाइ प्रसेसआव दानिया लोगोफोर एप्लाइ खालामबा नोंथांमोना रेजिस्टाराव थुनांगोन दायो जोङो रेजिस्टाराव थुनोसै बेयाव थुनाय लोगो लोगो जोङो एप्लाइ प्रसेसआव फैनो हायो दा मोनसे खोथा एप्लाइ खालामनाय सिगां नोंथांमोना गासैबो बे गाइडलाइन्सखौ फरायजोब बेनिफ्राय नोंथांमोना एप्लाइखौ खालामबानो जाबाय थ' बेनिफ्राय जों नेक्स्टआव थुनांगोन जों नेक्स्टआव थुबाय दा नेक्स्टआव थुनाय लोगो लोगो फर्मआ अपेन जाबाय नोंथांमोना बेयाव नायदो दा नायदो लोगोफोर फार्स्टआव बेयाव मोननै अपसन दङ एलपि स्कुल आरो इउपि स्कुल दा जायफोरा एचएसल' पास जादों नोंथांमोना एलपि स्कुलाव सेलेक्ट खालाम बेनिफ्राय जायफोरा डिप्ल'मा मोननैबो दङ आरो लोगोसे नोंथांमोना माने ग्रेजुवेट आरो लोगोसे नोंथांमोना माने डिलेड एबा बिएड दङ थ' नोंथांमोना बथ साइड एप्लाइखौ खालामनो हायो बेनिखायनो बर्डआव होबाय आङो दानिया फुल नेम होनांगोन दै लोगोफोर केन्डिडेट नेमाव नोंनि फुल नेमखौ होबानो जाबाय जाहाथे नोंनि सार्टिफिकेटजों गोरोबो बेखौ होजोबदो दानिया केन्डिडेट्स फादार्स नेम नोंनि फादार्सनि नामखौ होनांगोन एबा हासबेन्ड नाम होनांगोन जायफ्रा मेरिड थ' बेनिफ्राय दानिया मादार्स नेमखौ होनांगोन थ' गार्जेन नेमाव नोंथांमोना फादारनिखौ होनो हादो बेनिफ्राय डेट अफ बार्थखौ नोंथांमोना बेयाव थुनाय लोगो लोगोनो केलेन्डार श' जायो नोंथांमोना सेलेक्ट खालामना लानो हागोन बेनिफ्राय जेन्डारखौ सेलेक्ट खालामदो दा एड्रेसआव फार्स्टआव नोंथांमोना गामिखौ होदो लोगोफोर गामिखौ होदो बेनिफ्राय नोंथांमोना पस्ट अफिस होदो बेनिफ्राय पिएसखौ होदो बेनिफ्राय दानिया सिटिखौ नोंथांमोना सेलेक्ट खालामना लादो दानिया नोंथांमोना डिस्ट्रिक्ट सेलेक्ट खालामदो दा आङो सेलेक्ट खालामबाय उदालगुरि बेनिफ्राय स्टेटखौ जोङो सेलेक्ट खालामदो आसाम होदो दा बेनिफ्राय नेक्स्टआव थांनानै पिन कड नोंथांमोना होदो दायो आं उदालगुरि पिन कड होनोसै 784509 थ' दानिया मबाइल नाम्बारखौ नोंथांमोना टाइप खालामना होदो बेनिफ्राय नोंथांमोना अल्टारनेटिभ कन्टेक्ट नाम्बार होनो हायो उनावहाय जुदि नांगौ जायोब्ला कन्टेक्ट खालामनो हायो आरो खायसेना फन नाम्बारा डेट जायो नालाय बिनिफ्राय इमेल आइडिखौ नोंथांमोना होदो दा नेसनेलिटि थ' नोंथांमोना बेखौ सेलेक्ट खालामनांगोन इण्डियान थ' बेयाव ओंखारखायो दा आधार कार्ड नाम्बार दङबा नोंथांमोना होनानै होनो हागोन नाथाय नांथारगौ नङा मेन्डेटरि नङा बेनिफ्राय दानिया मिडियाम थ' मिडियामाव नोंथांमोना बेखौ मोजाङै एप्लाइ खालाम जाहाथे उनाव प्रब्लेम जायैबादि दा बेखायनो जोङो थ' जोङो जनखौ नायग्रोनोसै जना जोंनिया दानिया थ' जोङो बाक्सा चिरां क'क्राझारब्ला जोंनिया 2 जायो आरो जना थ' नोंथांमोना सेलेक्ट खालाम जायखिजाया गाव गावनि डिस्ट्रिक्टखौ सेलेक्ट खालामदो दा आं बिटिआरनिखाय बेखौ होबाय थ' बेनिफ्राय दानिया नोङो बबेयाव एग्जाम होनो सानदों नोङो गोसोबादि एग्जाम होनो हागोन दै लोगोफोर थ' आङो हमना ला उदालगुरि एग्जाम होगोन बेनिखायनो आं उदालगुरि होबाय दानिया थ' नोंथांमोना नायदो नै एप्लाइं फर पेपार 2खौ नोङो माजों लिरगोन बेनो जाबाय मेथामेटिक्स एन्ड साइन्स टिचार एबा ससियेल स्टाडिस थ' जोङो ससियेल स्टाडिसाव होबाय दानिया मिडियामा जाबाय बुकलेट माने कुइसन पेपारा नोङो माजों एग्जाम लिरनो सानदों बेखौ मोजाङै नोंथांमोना सेलेक्ट खालाम उनाव प्रब्लेम जागोन नङाब्ला थ' जोङो बड'खौ होबाय बेनिफ्राय दानिया फार्स्ट लेंगुवेजआ बड'खाय आं बर'खौ होबाय थ' दानिया रिजार्भेसन जोङो एसटिपिआव होदो कास्टखौ बेनिफ्राय दानिया फिजिकेलि नोंथांमोना चेलेन्ज बा बेखौ नंगौबा येस नङाबा न' दा बे मोनसे मोजां खबर आरो जायफोरा माने फिजिकेलिमोन थ' नोंथांमोना 3%निफ्राय 4%आव लांनाय जाबाय नोंथांमोना 1% बारायना मोनबाय थ' स्क'पआ बारा जाबाय दानिया जोङो धोरोमखौ सेलेक्ट खालामसै बेनिफ्राय दानिया नेक्स्टआव एग्जाम फार्स्ट
बे एग्जाम पासखौ नोंथांमोना मोजां सेलेक्ट खालाम HS लेभेलाव जों आर्ट्स बा जों आर्ट्स कमार्स साइन्स होनो हायो थ' बेखायनो आं आर्ट्सखाय आर्ट्स होबाय दानिया ग्रेजुवेट थ' जायफ्रा ग्रेजुवेट नोंथांमोना आर्ट्सनिफ्राय बा होदो आर्ट्सनिफ्राय दानिया गासैबो एखे दे पोस्ट ग्रेजुएसन बेनिफ्राय प्रोफेशनेल थ' नोंथांमोना प्रोफेशनेला फार्स्ट इयार नामा माने जायफ्रा माने लास्ट इयार अब्ला नोंथांमोना सेलेक्ट खालाम आरो बेयाव थ' नङाब्ला नोंथांमोना रेगुलारखौ होनो हागोन बेनिफ्राय नोंथांमोना बेयाव ODLखौ होनो हायो बेखौ सेलेक्ट खालामना लादो थ' जायफ्रा फार्स्ट इयार माने नोंथांमोना जायफ्रा माने लास्ट इयार दे डिप्ल'मा कमप्लिट जायाखै अब्ला नोंथांमोना आपल'ड खालामनांगोन लोगोफोर फाइनाल इयारनि एडमिट कार्ड नोंथांमोना आपल'ड खालामनांगोन थ' दानिया जों बेखौ दोनथ'नानै दानिया नै मार्क्स अबटेना फैनोसै दा बेसेबां नोंथांमोना मोनदों बेखौ नोंथांमोना बेयाव गासैखौबो सेलेक्ट खालामना हो जेरै HSआव बेसेबां थायो नोंथांमोना टटेल मार्क्सखौ होदो बेनिफ्राय आउट अफ बेसेबां मोनदों थ' नोंथांमोना बेयाव होदो आरो 300 बा 300 होदो अब्ला बेयाव पार्सेन्टेज फैगोन थ' नोंथांमोना पार्सेन्टेजखौ बेयाव होदो बेनिफ्राय रल नाम्बार थ' नोंथांमोना रल नाम्बारखौ होथारनांगोन नोंनि क्वालिफिकेसननिखौ HS ग्रेजुवेटनिखौ होनांगोन आरो डिलेटनिखौ दा इयार अफ पासिंखौ नोंथांमोना बे बक्सआव थुनानै होदो दा बक्सआव थुनानै नोंथांमोना जेरै दं होबानो जाबाय डे मान इयार थ' बेनिफ्राय दानिया इयार अफ एडमिसन माब्ला लादोंमोन बेखौबो होनांगोन दा बेनिफ्राय नोंथांमोना इनस्टिटिउसनखौ होदो बबेनिफ्राय खालामदों थ' बेखौ जेरै ग्रेजुवेट बा गुवाहाटी इउनिभार्सिटि बा नोंथांमोना जायखिजाया HSखौ कलेजनिफ्राय फैदोंबा कलेजाव होदो बेनिफ्राय डिलेटनिखौबो नोंथांमोना होनांगोन लास्टआव थ' बे जाबाय दानिया फट' फैबाय लोगोफोर दा फट'आव नोंथांमोना बेसेबां किबि साइज खालामनो हायो नायदो नै दा फट'आ मेक्सिमाम नोंथांमोना नुनो मोनदों 35 दा बेनि गाहायावबो जायो 35 किबिसिमल' हायो दा बेखायनो हाइटआ 250 निफ्राय लानानै 320 सिम हागोन बेनिफ्राय वेटआ जाबाय 150 निफ्राय 220 सिम पिक्सेला दा बेखौ नोंथांमोना फट' रिसार्च खालामनानै मिलायनो हायो दानिया लोगोफोर सिगनेचारा जाबाय 30 किबिसिमल' हागोन आपल'ड खालामनो आरो पिक्सेलखौ नोंथांमोना हाइटआ 100 निफ्राय 180 मोनदों बेनिफ्राय वेटआ जाबाय 150 निफ्राय 220 सिम नोंथांमोना खालामनो हायो आपल'ड थ' बेनिफ्राय जों क्लिक हियरआव थुनाय लोगो लोगोनो बबेयाव दोनदों नोङो लाना फैनो हागोन आरो थ' नोंथांमोना नै बेबायदि बबेनिफ्राय दोनदों नोंथांमोना लाना फैबानो जाबाय थ' दानिया लास्टआव फैबाय पासवर्डआव थ' नोंथांमोना पासवर्डखौ जेरै दं नोंथांमोना गावनि गोसो बायदि होना लादो दा नोंथांमोना 8 निफ्राय 12नि गेजेराव होनो हागोन आरो पासवर्ड नोंथांमोना क्रिएट खालामना लादो बेखौनो फिन खनसेबा कनफार्म खालामनानै नोंथांमोना साबमिट खालामदो दा लोगोफोर साबमिट खालामनाय लोगो लोगो नोंथांमोना मा खालामनांगौ नैबे I डिक्लेयाराव नोंथांमोना बक्सआव टिक मार्क हो बेनिफ्राय दानिया साबमिटआव थुनाय लोगो लोगो पेमेन्ट दाननायनि अप्शन फैगोन बा ID मोनगोन नोंथांमोना ID मोनगोन बेनिफ्राय नोंथांमोना ID मोननानै पेमेन्ट दाननायनि अप्शनाव थांदो पेमेन्टखौ नोंथांमोना माजों दानबानो जाबाय ATM नेट बेंकिं थ' दाननानै नोंथांमोना उनावहाय पेमेन्टखौ नोंथांमोना स्टेटासबो नायनो हागोन आरो नोङो एप्लाइआ साक्सेस जागोन आसा खालामो नोंथांमोना बुजिबाय जानांगौ दा लोगोफोर मोजां मोनदोंबा लाइक खालामदो कमेन्ट खालामदो आरो गोदानै फैदोंबा चेनेलाव नोंथांमोना साबस्क्राइब खालामना लानो हागोन दा बेबायदि टेटनि नोंथांमोना आपडेट मोनबाय थानो दा बेनोसै लोगोफोर डिप्ल'मा नांथारगौ आसाम टेटआव आं सिगाङाव बुंखादोंमोन डिप्ल'मा नांगौ नाथाय जायफोरा फार्स्ट इयार एबा लास्ट इयार थ' नोंथांमोनाबो एप्लाइ खालामनो हागोन कमप्लिट जायाखैब्लाबो थ' आसा खालामो नोंथांमोना बुजिबाय डिप्ल'मा नांथारगौ नाथाय बिटिआर टेटआव नांगोन ना नाङा बिनि सायाव उनावहाय सावरायगोन दा आसा खालामो नोंथांमोना मोजां मोनोबा भिडिअखौ शेयार खालामगोन